ดูน้องคันบอกเด้น้องไม่เลยเด้อ Hello everyone คุลุมบายनोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय नै जों दा बहा थांनाय लोगोफोर नायलांबाय थादोंना भिडिअखौ जोबजासिम नायबासो मिथिगोन आरोना नायलांबाय बगायालाय मायाव थांनायदो बोरो मानसिया दे खोन्था मायाव थांनायदो Baganpara bingsimariyao होनो खोमा बाला इथि थांफाय खानायखौ दांबाय थाबा आंनिया लेथ्रा जागोन मायाव थांनायदो बगाया मायाव थांनायदो मानो हाबा उन्नानै फिसाजोनि ओंखाम दौनायखौनो माइबा हाबा नोंनि हाबा जानांगौ होमबा मिन्थियालै हाबासो होनदों बियो खानायाव थां नोंखिनियाव सोरो इयो सोरो हाबा थांदो बेदर मोननै मोनजासिगोन सोलाय जों जेला पिंक गेमसो खालामनो हरदों आंखौ सिखायाखै आं गानहोदो नै गानहोदो नोंनि आखाइनि सबाय बिमाया Là pink candy cam là đây là vừa hay là vừa hello rồi dần sẽ là pink candy cam là hồi đây là các bạn guys đừng thao mình dần sẽ là pink Mamun phải cơ Ya, Baganpara mình phải vậy. Baganpara? Ai. नै लोगोफोर जों दा बागानपारायाव मोनफैबाय आरोना बागानपारा सफैबाय ओमफ्राय नै आनैमोना माबा माबि बायदोंमोन नालाय जोङो बेहायनो लाखिनानै दसे आनैमोनखौ नेबाय आरोना नै थाङै जोङो आलासिनि न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जा सान्दुं गरमथार आं खानाय लोबदोंमोन नालाय खानायखौ हेंगारना फैदों आरोना ओमफ्राय दा नै जोङो मोनफैनानै बुटबो जाबाय साहाबो लोंबाय आरोना लोगोफोर गरमबाबो जाबाय लोंबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर खोमसि नुदों इदिसो स्रां नुदों नै लोगोफोर सिख्लायाव बिराद गरम मोननायनि जों नै बाहेर साइडथि जफायबाय आरोना गासैबो जिरायफैबाय आरोना ओमफ्राय नै गय जानानैबाबो जारु जाजोब्बाय गासैबो नायलांबाय था लोगोफोर गोमोनलै फट' सिखांनाय दिनै सिखांनाय फट' खाथाय होनाय गोमोनलै नै गानना गाना माइलाय मुरिसो इखो जागोन आयाव जोङो सोना लानोसै आरो देना थुदो नै लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय ओंखाम जानायखौ आं देखायबाय थायासै लोगोफोर जों डाइरेक्ट ओंखाम जाखांनानै नै बिनिनो ओंखाम दौनायमोन आरोना अनसुमा ना सानसुमामोनथाय नामखौ आं बावगारबाय ओमफ्राय बे राजानिनो ओंखाम दौनायमोन लोगोफोर ओमफ्राय जों ओंखाम दौनायखौबो नुफैयासै आरोना जोङो बेला जानासो थांखादों नालाय बेनिखायनो नै जोङो ओंखाम जाखांनानैसो ओमफ्राय भिडिअखौ आं लाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय नायलांबाय था लोगोफोर
मा जागोन दायो हमफिनबाय हासुना दे हासुनाङा गरमाव जों थाइजां दैखे 뭐가 들리? 잡아야 되지. 나. 네, 말라 더. 마야 만이냐 산수마. 언제냐서 언제마 산수마. 산추마나 홍추마? 온추마 그만. 언제마 하 야, 지민은 땅나. 나는 이제 삽입을 그리고. Kenapa? Magang tu mereka cuma jadi kami dekat boleh cuma Serius final mana? 심포 크림 파우더 tahu 너희 sabun mun hulu 너희 크림 알래 그럼 크림 너희 랑 kintarno godle nanya lega ni kuna iya gaya dengan nak ni tak Lega rangkin tarinya. siltak le masih hey malah dokter naik di mana terus bemar naik di ini Testu. ay dulu tak Nene. Poka. नै लोगोफोर जों दा थांनोसै आरोना माने आं आनैमोनदो दहाय थांदोंमोन बेटारिजों ओमफ्राय दा आं आइजों फैफाबाय आरोना माने आङो आइया बेलेगाव थांदोंमोन नालाय ओंखायनो आङो दहाय आनैमोनजों फैफादोंमोन आरोना ओमफ्राय दा आइयाबो ग्रोब जाबाय नालाय आङो बेजोंनो थाब फैनो मोनबाय आरोना न'आव ओमफ्राय आनैमोना ओजों दसे थानानै फैसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं फैग्रोबाय आरो लांबाय थादो नै थांगासिनो जों दा लोगोफोर जोङो दा न'आव मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय नै जोङो साथामबो गामियावबो ओंखाम दौनाय दंबावोमोन बेहायनो जों फैलायबाय लोगोफोर आं गामियाव भिडिअ लानाय जायासै आरोना भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर